जिउआव थांना थानायनि राहा लामाखौ साख्रिनि अनगायैबो जों गुबुन बायदि राहा लामाजों खालामनानै लानो हायो। जिउआव जाफुंसार जानो थाखाय सासे सुबुङा जायखिजाया खामानिखौ गिदिर फिसा सानालाबानो गोसो होथाबनानै मावलाङोब्ला जाफुंसार जानो हायो। बेबादि समावनो उदालगुरि जिल्लानि आर्नेस्ट बसुमतारी मुंनि सासे लाइमोना जोबोर जेंनानि गेजेरजों नांथाब नाजानानै गंसे पार्लारनि बिगुमा जानो हाबाय। बिफा रुंसारि जानायनि उनाव बिमाया उदालगुरि टाउनाव ना फाननानै न'खर दैदेनबोनाय जोबोर जेंनानि थाखाय आर्नेस्ट बसुमतारी मुंनि लाइमोना थाखो 12 एबा ओइचएस नैथि बोसोरसिमल' फरायनायनि उनाव गुबुन हादरसायाव थांनानै खानाय सिननाय एबा पार्लार सोलोंदोंमोन। 3 बोसोरसो सोलोंनायनि उनाव न'आव फैफिननानै उदालगुरि टाउनाव गंसे फिसा सेलुन खुलिजेनो आर्नेस्ट बसुमतारीया। बेबायदिनो दिनै आर्नेस्ट बसुमतारी मुंनि लाइमोना गंसे पार्लारनि बिगुमा जानो हानानै गावखौनो गोजोननाय फोरमायनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। आंनि मुङा आर्नेस्ट बसुमतारी, ओमफ्राय आं गामिया जाबाय पुराबारिनि, ओमफ्राय जोंनि न'खराव फेमिलिया जाबाय साब्रै दङमोन, सिस्टार सानै, ओमफ्राय मादार, ओमफ्राय फादारा गैथ'ला, रुंसारि जाबाय। ओमफ्राय जों आइदों आंदों दङ दा। आइदों आंदों टाउनावनो थायो, ओमफ्राय आइयाहाय ना फानो। ओमफ्राय आंबो माने बिदिनो दुखु जायोमोन। आं फरायोमोन, फरायनायालाय 12सिम हाई सेकेन्डारि। ओमफ्राय फरायनानै आं बिदिनो माने फरायनायावबो आंहा बेसेबां माने दुखु जायोमोन आरो माने थाखा फैसानि प्रब्लेम फैयोमोन जोंनि न'खराव। ओमफ्राय फैयोमोन नालाय, ओमफ्राय आं मोनसे थांखि लाबाय, बेंगालराव थांबाय आङो। बेंगालराव थांनानै पार्लार सोलोंनानै फैबाय बोसोरथामसो। ओमफ्राय सोलोंनानै फैनानै ओमफ्राय आङो उदालगुरि पुरानि प्राइमारि कलेज खाथियावहाय खुलिबाय। नंगौ, आङो सासे मालिक जानो हाबाय। होमबा माने गोबां आं बिदि दुखु सानखांनाय फैयोमोन, माने बोरै मावबोला बिदि लाइफआवहाय साक्सेस जागोन, बिदि फैयोमोन आंनि गोसोआव सानखांनाय। ओमफ्राय आं बिदिनो पार्लार सोलोंनानै फैबाय नालाय, ओमफ्राय आं बे पार्लार खुलिबाय उदालगुरि कलेज खाथियावहाय। आङो हेपि बुहुद, मानो होनबा आंनि लाइफआहाय साक्सेस जाबाय। आंनि पार्लारनि नामाहाय इस हेयार टाइम। अफाराथ' आङो बोसोरफ्रोमबो होयो। आङो सोरबाफोर फैबा फैनो हागोन हेयार स्ट्रेट खालामनो। आङो 2000आव अफार होनाय जादों। ओमफ्राय फेसियेलाहाय 500, हेयार स्पा 400, बेफोरबायदियाव अफार मोननो हागोन आरो सोरबा फैबा फैनो। सोरबाफोर बिदि कर्स लाफैनो फैबा फैनो हागोन। आङो 2 मान्थ to 6 मान्थ बेफोरबायदि आं कर्स होयो। नंगौ, आंथ' नुदों बुहुद सेंग्रा लाइमोनफोरखौ माने बिदि डिग्रि कमप्लिट जानानै दङ, ओरैनोसो दङ बायदि मोनदों आंबो। माने गोसो होआ जानांगौ, जबखौल' नेनानै दङ बिसोरो। मानो होनबा जबआ गोबां गासैबो मोनजोबा, माने खस्थ' खालामनांगौ जायो। बिदिनो खस्थ' खालामालासिनो जबखौल' गोसोखांनानै सोरबाफोर बिदिनो थाबाय थायो गोसोआव। नाथायबा बिदि समजों लोगोसे समाबो नेबाय थाया आरो बैसोआबो नेबाय थाया। बेजों लोगोसे नोंसोरबो खारफानो हायो समजों लोगोसे, बिदिनो सोलोंनो हायो बिजनेस लाइफआवहाय, बिजनेस माबाफोराव, पार्लार जिदिनो रेस्टुरेन्ट बेफोरबायदियाव सोलोंनो हायो आरो। जोंनि सेंग्रा लाइमोनफोरा बिदिनो सोरबाफोर सानो हाबा जाखांनानै बिदिनो सेटेल जागोन होननानै, बेफोरो रं। मानो होनबा जों लाइमोन सेंग्राफोरावनो खामायनानै लाखानांगौ, होमबानासो साक्सेस जायो लाइफआ। समजों लोगोसेथ' बिदि मानो होनगोन होनबा खस्थ' खालामनांगौ जायो नालाय। जबफोराबो ओरैनो मोना, इन्टारभिउ होनांगौ जायो। बेफोराव इन्टारभिउआव पास जाबासो मोनगोन। आरो बिदिनो सोरबाफोर नार्भास जानानै थायो, मानो होनबा बिदिनो जबखौल' नेबाय थायो। बिदि जबखौल' नेबाय थाया, जबजों लोगोसे समाबो थांफानांगौ, बैसोआबो नेबाय थाया नालाय। बेजों लोगोसे जोङो जबजोंल' थांनानै थानो हाया मानसिया, माने बिजनेसफोरावबो बहुद थाखा फैसा फैयो। आं मोजां मोनदों, बिदिनो आंबो बहुद सानखांनाय फैयोमोन, आंबो जब मावगोन होननानै। आंबो खारदोंमोन CRP आवहाय, ट्राय नायदोंमोन आङो। रानिंआवहाय पास जाबाय, नाथाय रिटेनाव हामा जाबाय। आं बिदिनो सानदोंमोन आंबो जब मावगोन होननानै। ओमफ्राय आं बिदि साक्सेस जायासै नालाय, बिदि साक्सेस जायैनि थाखायनो आङो मोनसे लाइफआव गोसोआव सानखांनाय फैबाय, आं बिदि जबखौ नेबाय थाबा जानाय नङा होननानै। ओमफ्राय आं बिदिनो मोनसे थांखि लाबाय, पार्लार लाइफआव थांबाय आङो। पार्लार सोलोंनो थांबाय। ओमफ्राय सोलोंनो थांनानै आं बहुद गोजोननाय मोनबाय। आंनि जिउआबो साक्सेस जाबाय लाइफआ। माने आं दा जेबो सानला आरो आंनि लाइफआव थाखा फैसानि प्रब्लेम फैला होननानै सानबाय आरो।
आंथ' सानदों बुहुद मोनथाम मोनब्रैसो आं खुलिबावनो सानदों लाइफ फिउचारनि थाखाय आरो आं हरो बिदिनो सोरबाफोर लांफैनो गोसोबाला लांफैनो हागोन आङो हलसेल रेटआवनो हरो आरो हेयार ड्रेसारनि जिखुनु जाया हेयार स्ट्रिट्स सिरामफोर गोबां रोखोमनि प्रडाक्ट थायो नालाय बेफोरखौ मोनगोन आरो आंनि फन नम्बरा जाबाय 9365382602 आंनि लकेसना जाबाय पुरानि गरायमारि उदालगुरि कलेज खाथियावहाय आंनि दुखान नामा जाबाय इस हेयार टाइम